दिनैसो फार्स्ट टाइम थाइजौ खाजि जानोसै आरोना आङो हारसिङैसो थाइसेनो थैयो आरोना आंनो ओंखायनो हारसिं जानांबाय आरोना लोगोफोर नै लोगोफोर हारसिं जानाय आरोना थाइसेनो थोबाय बानलुजों माबाजों लगायसै एबार जानानै होनोसै सान्दुं गोसानि नै लोगोफोर बरिया जाबायना हालदै होनानै गोमोमो बरिया बरिया लोगोफोर दिनैसो फार्स्ट जाबाय आरोना आं थाइजौखौ माबा जाफेराखैमोन आं थाइजौखौनो दिनै फार्स्ट जाबाय हारसिंसो नालाय हारसिंबासो इन्टारेस्ट जाया लोगोफोराबासो इन्टारेस्ट जायो आरोना स' लोगोफोर आं बिदिबा जाबाय थानोसै आरोना